सानहाबबाय थाखो साहा लोंनाया साहायानो गुसु जानोसै लोंदो आं बेयाव साहा लोंनो फैयाखै मिथिबाय मा जाखो माबा जादों नामा जादोंथ' आरो माथो जालायखो नोंनोलाय माथो आं खोन्थाबाय थाखायो आंखौ न'नि मानसिफ्रा बेलेग सेंग्रानो हरनो नागिरगासिनो होननानै बेलाय मा गोदान बाथ्राखाय माथो नोंखौ न'नि मानसिफ्रालाय हरनो नागिरबाय थाखायो एमाव बे बाराव सिरियास दे बिराद सिरियास खोथा बुंदों आङो गोसोआव लाखिनोबा लाखि आंखौ जुदि नों थाब लांनो हायाबाथाय आंखौ मोननाय नंला मानो बेबायदि बुङोब्रा आंबो नाजागासिनो दङ ना मोजां खामानि मावनो साख्रि लानो खिन्थु खामानिखौनो मोनाखैबालाय आं मा खालामनो सानैथो जेने थेने नेथ'दोब्रा सना बेसेबां नेबाय थाबावनो नोंखौ नेबोगासिनो दङ दिनै नेयै नेयै बोसोरनै बारलांबाय आरो बेसेबां नेबावनो देब्रा सना बोसोरसे नेबा अरथारदो जेने थेने ओमफ्राय आं नोंखौ लाबोथारनोसै दे बोसोरसेनि उनाव साख्रि मोनबाबो मोनाबाबो लाबोनोसै नों आंनि न'आव फैनानै बेबायदि जेबो गैया साख्रि बाख्रि गैया सेंग्राजों नों रायजो जानो हागोन ना मानो हाया जानो नों जेखौ जागोन बेखौनो आंबो जाफागोन नों जेराव थागोन बेयावनो आंबो थाफागोन आरो मासे मोजां गार्लफ्रेन्ड मोनखो आङो दे नों दा सेन्टा खालामबाय थानाङा न'आवल' माबा मोनसे बुंनानै दोनदो दे नोङो ओमफ्राय आं बोसोरसेनि उनाव नोंखौ लायथारगोन आं न'आव बेबायदि बुंबाय थानो हालाहाय न'आव थाबाय थाबा आंखौ हरगोनसो मा खालामनो आं दे ना आंनि थाखाय नों माबा मोनसे खायदा बोरै खालामनानैबाबो बोसोरसे थाथ'थारदो दे होमबालाय आं नाजानोसै माबाफोर खायदा खालामनानैबाबो आं बोसोरसेखौ जेने थेने नेथारनोसै दे होमबालाय बोसोरसेखौ नेथारदो ओमफ्राय साहा लोंदो थुदो थांनोसै बिमा फिसायालाय माथो बुंदों हाबानि खोथाखौलाय बेलाय माथो बुंनो फंसे बाथ्राखौनो रिपिट खालामबाय थायो आरो हाबा जाथ'वा होननानै दानो हाबा जाथ'वा होनबाखि जायो इसेबां मोजां मानसि नायनो फैगासिनो डाक्टरलाय इन्जिनियारलाय बिसोरजों थाङाबालाय सोरजों थांनांगौ जाखो बेलाय औहाय आंबो बेखौनो सानदों बेबायदि हाबा जाया होननानै थाबाय थाबा मोजां मानसिफोरासो बारग'लाय लांसिगोन बैसो थाखानायानो हिनजाव मानसिफोरखौ हरखानाया मोजां देनां बैसो थांबा लांग्रा मानसिबो गैया जागोन मोजां मानसिबो मोननाय नङा बेनिखायनो आङो हाबा जाजानो लुगैबायमोन मानसियानो हाबा जायाल' होनबाय थायो लिंहरलाय मा सानदों बियो सोंनि आं दिनै आइ सना फैलाय मानोबा लिंहरदोंमोन आयै फिसा फैबाय मोजाङानो जाबाय दे माबाहाय नोंनि हाबानि खोथाखौसो सावरायनो सानदोंमोन जोङो मा जेब्लाबो आंनि हाबानि खोथाल' रायलायबाय थायो नामा नोंसोरलाय आंनि हाबानि अनगा जेबो खामानियानो गैला नामा जेबो बाथ्रायानो गैला नामा खालि हाबा मानो आंखौ हाबा हरनो नागिरबाय थायो ओमफ्राय जाग्रानाय बायदि मोनदों नामा मा खोथा बुंनाय जादों बेलाय जों नोंनि मोजांनि खोथाखौसो साननानै बुंदों आरो नों उल्थासो बुजिदों जेबो उल्था बुजियाखै आफा आं हाबा जाया नालाय हाबा जाया होनदों आरो हाबा जाया मानो हाबा जाया बेखौथ' बुं ना एसेबां मोजां मानसि नायनो फैदों उनाव बेफोरबायदि मानसिखौ मोनबाय थागोन मा साख्रि मावनाय मानसियाल' मानसि नामा साख्रि मावै मानसिया मानसि नङा नामा फिसा गासिबो मानसियानो मानसि होननानै बुंदों आङो जानो गोनां गैयि गोजौ थाखो गाहाय थाखो गासिबो मानसि खिन्थु खोथाया जाहैबाय मा दानि जुगाव संसारखौ सोलिनो थाखाय एसेबाबो थाखा फैसा नांगौ मिथिबाय आखायाव थाखा फैसा थायोबासो मान सनमान मोनो मानसिफोरा इज्जत होयो नों थाखा फैसा गैयाबा मानसिफ्रा नोंखौ नुबाबो सिनायै बायदिसो थाबावगोन बेनिखायनो बुंदों फिसा एसे मोजां मानसिजों थांबा मोजां आरो नोंलाय माथो सानबाय थाखो ओमफ्राय जों नोंनि मोजांखौसो सानो दानि जुगावलाय फैसा थाखाखौलाय नांखागौथ' आरो एसेबाबो नों फैसा थाखा गैयालासिनो थाबाथाय उदैखौल' आन्था फिसिनोबाल' जायाना आखायाव फैसा थाखा थानांगोन एसेबाबो न' बां थानांगोन होमबासो जायो आं जेबो मिथिया आयै आंहा मोजां मोननाय दंखायो मोजां मोननाय दङ सोरखौ मोजां मोनखो नोंलाय बबेनि मा नाम बबे गामिनि सासे बेबो आंखौ बिराद मोजां मोनो आरो आंबो बेखौ मोजां मोनो आं बेजों नङाबा रावजोंबो हाबा जाया आयै आरो आफा नोंखौ बिदि होननोसो खोनासंनो खांदों बादों जोङो देरनानै लावनानै गावनि डिसिसनखौसो गेदेरसिन सानबाय होमबा जोंनि डिसिसना जेबोआनो नंला नामा मा खोनाखो बेफोरखौ आरो सेंग्रालाय साख्रि दङ ना गैखौना गैया गैया खिन्थु उनाव जागोन आरो ना साख्रि नागिरगासिनो बियो मा थिक साख्रि मोनखांनायनि उनाव नोंखौ बावगारबालाय बेबायदि मानसि नङा मिथिबाय बिराद मोजां मानसिसो एसे आंखौ बोसोरसे नेनो खोन्थादों बोसोरसेनि उनाव साख्रि मोनबा लांफैनोसैनो नोंसोरनि खाथियाव फैनानै आंखौ बियोनो दे जि जाबाय आरो माथो होनबावनो आरो दानि जुगनि गथ'फोरखौलाय दे मानसिखौ न'आव लिंबोलाय एसे रायलायनो जोंबो होमबा आं गाबोनफोर लिंहरगोन आइमोनाथ' राजि जाखाबायानो र' आङो बेखौबो फन खालामहरनानै आं गाबोननो न'आव लिंहरनि हेलौ एमाव
सना बुं खोनाबायना एमाव राजा जोंहानि आइ आफाया जोंनि खोथाखौ मानिबाय ओमफ्राय नोंखौ गाबोन नायनो लिंहरदों नों गाबोन जोंहानाव फैगोन ना मा होनखो आं थाङालै दानो आं लाजियो जेबो लाजिनांगौ गोनां खोथा गैया एमाव मिथिबाय आइ आफामोना मिथिखायो नों साख्रि मावाखै होननानै होनबाबो जेबो होनाना बिसोरलाय आंनि खोथाखौ मानिखानांगोनखा आंखौ बिराद अनो बिसोरो बेनिखायनो आंनि खोथाखौ दानगारखाया दा रसना साननैसो नेथ'बाव आंना साख्रियाबो जाहां जादों होमबाना आं नोंखौ नायनो थांगासिनो जोंहानि आइ आफाखौ नोंसानि न'आव थिनहरगोन दे नों दा बेफोरखौ जेबो सिन्था लाथ'नाङा दे होमबालाय आंहा नोंनि सायाव फोथायनाय दङ दे होमबा दोनथ'नोसै आसोल मालाय मालाबानो साख्रि मोनबायलै नोंहासो राजा दिनैथ' नों बिराद गिदिर पार्टि होनांसिगोन जोंनो होगोन दे होगोन पार्टिबो होगोन लोगोसे बिराद गिदिर सारप्राइजबो होगोन मालायसो मा सारप्राइजहाय सारप्राइजफोरखौ खिन्थाजायालै र' मा जानो जादोब्रा सासेखौलाय मानोथो लिंहरासै आरो मा नांबावगौब्रा एसेबां बुरजा मानसि लिंहरनो हाया नोंसोरखौनो लिंहरबाय बेनो जाबायब्रा सासे जुसे गैया बेफोराव बादो मालायफोरखौ गोसोखांबाय थानाङा नोंसोर जा हायो बेखौ जाबानो जाबाय दिनै आंनिफ्राय फ्रि नोंसोर जानो लोंनो मोनबानो जाबायलै ज' लोगोफोर नोंसोरनो आं सारप्राइजखौ खोन्थानोसै मा सारप्राइजमोन आवगि आंजों हाबा जागोन ना औ हाबा जागोन आं नोंजों हाबा जागोन बिदिब्लालाय आं नोंखौ फैगोन मासावनो आइनि बिहामजो खालामहैनोसै लोगोफोर दिनै जेसेबां हायो एसेबां आंनिफ्राय पार्टि मोनगोन आरो मा जायो जादो आंनिफ्राय गासिबो फ्रि ओइ फैलाय नोंजों माबा मोनसे बाथ्रा रायलायनो मा जालायखोब्रा नों नोंनि गार्लफ्रेन्डखौ ब्रेकआप होबायमोन आरो जे नों गोदान गार्लफ्रेन्ड लाबाय फुराना मालफोरखौनो लाबाय थायोनोब्रा गोदान सिख्ला मोनबा गोदान लानांगौब्रा दालाय बेफोरखौ बादोना होद पार्टि खालामनो इन्जय खालामनो बेफोरखौ रायखांबाय थायो माथो मानो एसेबां बिदि खालामखो देलाय बुंलाय थौ पार्टि खालामनो बेफोरखौ सिन्था खालामबाय थायो नामा बादो लोगोफोर लेट्स रक दा मा साननांगौ दे बियो बिनि गोसोआबा बेसेबां गाबगोन बेखौ मिथिबा आं इसेबां मोजां मोनबाय बेखौ आं फोरमायना लानो हायासै दिनै बेखौ बेबायदि नुनानै आं बिनि खाथियाव थांनोबो हाया बेखौ बुरखायनोबो हाया सैथो खोथा खोन्थानोबो हाया मा जाबावगोन मानो बिदि खालामगोन बियो एसेबां गोसो सिंजों मोजां मोनो आंनि मोजां मोननायखौनो आं फोरमायलायासै बिनि थाखायनो दिनै एमावा साख्रि मोननाय लोगो लोगो बेलेग सिख्लाखौसो लानो नागिरबाय मा होनबावगोन मा सानबाय थाखोब्रा फैदोब्रा लोंनोसै जानोसै आं एसे देहाखौ गाज्रि मोनदों नोंसोर थाथ'दो दे आं थांनोसै हिनजावफोरबायदि जालु जालायानो जोबालै बेनाबो जाफुं लोंफुं जाबाबो दिसटाबलै बे हिनजाव सासेयाबो लोखिसारा हिनजाव दासो गोसोखांनांगौ जाबायना आंखौ दै रायलायलां ओइ फैदो ना पार्टि खालामसै र' दे बयबो मोसादो रंजादो बे मावराजाया साख्रि मोननायनिफ्रायनो आंनि फनखौ थिखोला आंजों रायलायला मा जाखो बियो आं मावराजानि थाखायनो आइ आफामोनजों नांलायबाय रावजोंबो हाबा जाया होननानै बुंबाय दा साख्रि मोनखांनानै आंखौ से खालामबाय र' गाबोन लोगो हमहैगोन आं बे मावराजाया आंनि फनबो थिखोला आंखौ लोगोबो हमला बहा थांमारखो बेलाय मा जामारखो खेबसेथ' आंखौ मोजां लोगो हमनानै रायलायना आं माबाफोर भुल मावदों नामा आं सोंनो बहा थांनो नागिरदों नोंलाय माबा मावराजा मोननियाव थांदोंमोन आं मावराजाखौबो नागिरना मोनासै आंनि फनबो थिखाखै बहा थांखो दा बियो आं बेखौ मोनसे हटेलावसो नुदोंमोन दानि साहा लोंबाय थानाय सोरजों थना थांनो बिनि खाथियाव नांला नामा नों बिदि बुंदों थना लानानै थां आं बेनाव माबा मोनसे बाथ्रा सोंनो मानो आंखौ बेबायदि सैया खालामदों बियो दे होमबालाय सना आंनो मबाइल नांगौ ओमफ्राय आंनो देलायग्रा मेकआप किटबो नांगौमोन जेबो नङालै बेफोरखौलाय आरो बेखौल'सो नांगौ नोंनो आरो माबाफोर गिदिर बुस्थु बिबावब्रा जागोन दे आं उनाव बिबाय थागोन दिनै आंनो मबाइल गंसे आरो देलायग्रा मेकआप किट मोनबानो जाबाय नों बेयावसो दङ ओमफ्राय आंनि फनबो थिखाखै नोंलाय मानो फैदो बेयावलाय आंखौ बिदिसो बुंदों नों मानो फैदोंसो होननानै बुंदों नोंलाय माथो आंजों मोजांखौनो रायलायला आंनि फनबो थिखोला मा जाखो नों हो एमाव सना सोर बियो आंनि सिगांनि लोगोलै आं नोंनि लोगो आरो आं नोंनि गार्लफ्रेन्ड नङा नामा गोदाव सोरावलाय मालानि गार्लफ्रेन्ड नोंलाय आरो आंनि गार्लफ्रेन्डबाबो गैला नोंजों जेबो सोमोन्दो गैला आंना नैबेसो आंनि गार्लफ्रेन्डा गोदान गार्लफ्रेन्डा बेसो मा होनखो नों एमाव नों दिनै आंखौ बिदिसो खालामबाय साख्रि मोननाय लोगो लोगो नोंनि गोसोआबो सोलायबाय हो नोंनि थाखायनो आं आइ आफामोनजों नांलायबाय थायोमोन हाबाखौनो नागिरबा इनिफ्राय आइ आफामोनखौ बुरखायनानै दोनबाय आङो नोंखौ साख्रि मोनजासिम नेथो होननानै नों दिनै बिदिसो खालामबाय फुरा थां बिमा बिफानि खोथाखौबो मानिनांगौ थां बिमा बिफाया जायजों हरो बेजों थां मानो बिदि होनखो नों एमाव आंथ' नोंखौ मोजां मोनो
आं नोंखौ दे मोजां मोना आरो नों जानला मानला बेबायदि जबरदस्ति मोजां मोनि मानसिखौ मोजां मोनोबा जागोन नामा एमाव नों मानो बिदि होनखो आं नोंनि मा दाय मावनाय दे नों आंखौ बेबायदि फोथायखेबस' खालामबाय जाबायसै थुदो थांनोसै बेखौ बुंनानै जेबो लाब गैला थां बेखौ नायनो बाबाय आं बेखौ साला डिस्टार्ब थाब बेयाव डिस्टार्ब खालामबाय थाना मालायनि डेटिंफोराव बिदि होनथारनो हाथारबायना नों एमाव दिनै आंखौ बेबायदि जोगारबाय नोङो साख्रि मोननाय लोगो लोगो बाद होदो बेफोरनि खोथाखौ खोनासंनानै लाब गैया नों जेसेबां बेयाव थागोन एसेबांनो दुखु मोनगोन थुदो नों जिबायदि आंखौ धोखा होदों जिबायदि आंखौ फोथायखेबस' खालामदों नोंबो बिदिनो खालामजागोन नोंबो मिथिबाय नोंबो गोजोन थानो मोननाय नङा थां जि जाय जाबाय थागोन उनाव नोंनि खोथा खोनासंनानैसो जागोन बे खोथा नङा थां ओंखारलां फैबाय आङो दिनैनो आंखौ सैमा बायदि खालामबायना नोंबो देनां आंखौ नायगिरफिनबा मोननायबो नङा नों आंखौ नाङा आंनो बुहुमाव जोबथा हिनजावा नोंल' जाबाबो नाङा आंनो नोंखौ ओइ एमाव मा गोरा गोरालै खोथाखौ मोनदों होननानै बुंबाय थानाङा बेयाव होद थां सानैखौबो नायनो हाथारलां बहा थांनो सना दिनै बुं जेराव थाङो बेयावनो थांगोन हाबायाबोथ' जोंना सप्तासेल'खासैसो बेनिखायनो बेरायखाना लानोसै आरोना हाबानि उनावबो नोंखौ बेरायहोगोनब्रा हाबानि उनावबो बेरायगोन ना जोंहा सानैबो बैलाय सोर लामायाव गसंनानै गाबबाय थानाया माथो मानसिखौ नुनाय माथो बेलाय एमावसो माथो लाखिना बिनि खाथियाव नायनो गोसो गैया आं बिनि मोखांखौ र' मा जामारदो खबर लायनो एसे माथो जाखो एमाव मानो गाबबाय थाखो बेयाव मा होननो आरो माथो जादों खोन्थाया मानो आंखौ निमाहा होदोना आं जि मावफ्लांबाय बेफोर गासिखौबो आंखौ गावनि साननानै निमाहा होदोना जेनेबा मानो निमाहा होनांगौ आं नोंखौ आं जि खालामबाय नोंखौ जिबायदि आं नोंखौ फोथायखेबस' खालामबाय बिनिखायनो आं निमाहा बियो आरो फैदोना आंजों लोगोसे फैफिनदोना गोदाव सोराव बुंनाय जादों बेलाय नों बुंबानो आं मानिगोन नामा नोंनि गोसो मथेसो सोलिजोबगोन नामा आं मैगं नामा हा गेसाव होनानै गारनाय मोजां होनानै खम खालामफिननाय दहर खारगाया माथो नोंहा बै सनाया नोंना मा जाखो नोंनिया मा होननो जोगाना थांबाय सोरबा हारसा हौवाजोंसो खारलांबाय आंखौ गारनानै आंनिफ्राय थाखा फैसा जासे जानानै गारनानै थांबाय हारसा हौवाजोंसो आरो बेखौनो नों लुगैखादोंमोन दा आंखौ निमाहा होदोना प्लिज नोंखौ आरो निमाहा होनो माब्रै होनो निमाहा होनायनि जेबोथाबो गैया थेवबो नोंखौ निमाहा होनोसै आं दिनै आरो खोनासं जोंना हाबाया फैगोन मासाव जासिगोन मिथिबाय सोरजोंलै आंजों जागोन आरो मालायफोरासो बेनिखायनो मोजां मोननायखौ जेब्लाबो नंखाय साननाङा मिथिबाय जाय मानसिया नोंखौ थार गोसोयै मोजां मोनो बेखौ अरायबो मान हो अन आरो सनमान हो मिथिबाय जाय नोंखौ मोजां मोनो बेखौसो मोजां मोन आरो मालायखौ नोङो दसेनि थाखाय मोजां मोनब्ला मा जायो नुखाबायानो दा नंखाय नोङो जाय सिख्लाखौ मोजां मोनदोंमोन बे नोंखौ मा खालामनानै गालांखो दिनै हा बुजि मारबाय नंमारगौ मोजां मोननाया नंखाय नंमारा जानला मानला गोसोजों मोजां मोनदों होननानै खालामबानो जाया थार मोजां मोननायखौ सिनायनो रोंनांगौ अब्लासो जायो दे गोबावजोंबाबोथ' बुजिबायना थादो दे मोजाङै मोजां मुभन जाफिनबानो जाबाय दे मिथिबाय सानै हयै खामानिफोरखौ माव आरो गोसोआव लाखि जाय सिख्लाया नोंखौ गोसो होनानै मोजां मोनो बे सिख्लाखौ नों मालाबाबो गारनाङा आरो जाय सेंग्राया जाय सिख्लाखौ मोजां मोनो बे सेंग्राखौबो गारनाङा जेरै बेयो आंखौ बेसेबां मोजां मोनो थेंक इउ नोंनिसिम रोजा रोजा थेंक इउ स' माच आंनि लाइफआव फैनायनि थाखाय आंखौ मोजां मोननायनि थाखाय आरो दुखुनि समाव आंखौ हेफाजाब होनायनि थाखाय जेबो नङा दे आं नोंखौ अरायबो बिदिनो अनबाय थागोन थांनोसै नंमारगौ मोजां मोननाया नंखाय नंमारा